भट होबायना जोङो जेनाखि डेम'क्रेटिक कान्ट्रिनि मोनसे प्रसेस बे जेनाखि भट होनाय बिटिसिनि इलेक्सन बेवहाय आङो होखांबाय नोंथाङा सासे केन्डिडेट हिसाबै भट होनो थांदोंमोन नाथाय मानिबा जाहोनावहाय मोननाय जायाखिसै मा बुंगोन बेनि गेजेरजों नोंथाङा आङो सिगाङावबो बुंदों दिनैबो बुंगोन आङो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै मोनसे नमिनेसन होदोंमोन आरो मोनसे पलिटिकेल कनस्पिरेसिनि थाखाय आंनि नमिनेसन होनाया केन्डिडेटआ केन्सेल जादों दा थेवब्लाबो जोङो भारतनि सासे नोगोरारि गणतान्त्रिक प्रसेसनि जोङो साफा मेम्बार दा बिदि हिसाबै जोङो बेवहाय बाहागो लाथारनांगौ आरो जेनाखि नैबे जोंनि बड'लेण्डनि बिटिसिनि इलेक्सन बेवहायबो आङो जेरै सासे सादारन सुबुङा बाहागो लायो थिग बेबायदिनो आंबो बाहागो लाफैदों दिनैनि बिसायख'थिखौ माबायदि रोखोमनि जालांजानो लुगैयो नोंथाङा आंनि लुगैनाया बेनो खोब सान्तिपुर्न भाबै इलेक्सना जालांनांगौ भटदाना जालांनांगौ आरो बयबो जोंनि रायजो राजा बिथांमोनहा गावनि फसायनाय गावनि पसन्दनि जेनाखि केन्डिडेट बिथांखौ सायख'नानै लानांगौ